गिबि गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारी बिथांनि दिनै गोथार जोनोम सान 83थि गोथार जोनोम सानखौ दिनै जोङो रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिथांनि जि बे राजा लामानि साखाथियाव जि मुसुखा दङ बे गोथार मुसुखायाव जोङो मान बावनानै बिथांखौ जों गोसोखांदों। दिनैनि बे सानाव आङो कनकेश्वर नार्जारीनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आफा इसोरनि खाथियाव आं आर'ज गाबबाय। बिथाङा 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जि समाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादखौ दाजेनदोंमोन बे समनि गिबि गाहाय नेहाथारि आरो बै समाव आफादगिरि महरै बानेश्वर बसुमतारीया बिबान मोनदोंमोन। दा बेखायनो बिथांनि जिखिनि हाबा मावलांनाय जिखिनि माहारिनि फारसे बिथांनि सेन्टिमेन्ट इमोशन जातीयताबादनि जिखिनि चेतना दङमोन जों जेब्लायबो बेखौ गोसोखांनांगोन आरो सासे गोख्रों लामा दिन्थिगिरि हिसाबै बै समाव बर' माहारिनि जि खैफोद आरो अलखद एबसुखौ मिरु आफादखौ दखराफ्रा गुबुन गुबुन जायगायाव दंमोनब्लाबो मिरु आफादखौ गिबियै अर्गेनाइज मेनाराव अल अभार आसाम बा अल अभार इन्डियानि बर'फोरनि सार्थ आरो बर'फोरनि राइट्स बर'फोरनि इन्टारेस्टनि थाखाय आरो जोंनि माहारिनि जिखिनि माने मोनथाय अधिकारफोर दङ बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय एबसुखौ अर्गेनाइज मेनाराव दाजेननानै गिबि बिबान लागिरि हिसाबै बिथाङा सासे स्ट्रं डिटारमिनेशननि व्यक्तिमोन आरो बेखायनो जातीयताबादनि जि स्पिरिट होनना बुङोब्ला जों बिथांनियाव मोनो। आरो उननि समाव बिथाङा 6 बोसोर बड'लेण्ड सोमावसारनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिखिनि आलादा रायजोनि जि बड'लेण्ड आन्दलन आरो बे बड'लेण्ड आन्दलनाव बड'फाखौ गासै बिथिंजों मेन्टेलि मरेलि आरो फिजिकेलि बिथाङा मदद होनानै बड'फायाबो बिथांनियाव गोबां गाइडेन्स लाफैयोमोन सावरायोमोन आरो दिनै बे गोथार हाबाफारियाव जों हिराबाइ नार्जारी बिथांनि आंगो अनजालि बिसियाबो दिनै जोंनो दङ आरो बिथांनिफ्राय जिखिनि बाथ्रा खोथाफोरखौ जों मिथिदों बेयो मोनसे जारिमिनारि बै समनि बड'लेण्ड सोमावसारनायनि जि थासारिमोन। बिनि उनाव सोमावसारनायनि 6 बोसोरनि उनाव BSc एकर्ड जादों आरो बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल 93 आव एकर्ड जानायनि उनाव उननि समाव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार गाहाय मावफुं सोद्रोमा हिसाबैबो बिथाङा बै सरकारखौ लिड खालामदोंमोन। दा दिनै गोलाव सम आरो 83थि बे जोनोम सानखौ खुंनो मोननाया जोंनि थाखायबो गोग्गाथावना मोनसे थासारि आरो जोंनि उद्देश्यआ बेनो जे जोंनि माहारिनि महान गेदेमा सुबुंफोरखौ जों जेब्लाबो गोसोखांनांगोन आरो बिथांमोननि जि होलांनाय जि आदर्श बे आदर्शखौ जोङो जेब्लाबो लामा हान्थिनानै हारिनि आद्रा थानाय जेंना जेंसि सिमांखौ जाफुंहोनांगौआ जोंनि गुबै थांखि होननानै आं सानो। आरो खैफोद अलखद जि थासारि फैया मानो जोंखौ जाय जेरै गादबनो नागिरा मानो दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैबायदि मोनसे सक्ति आरो सक्तिशालि आफाद सा सानजा भारताव मुलुगावनो बर' माहारिखौ लिड खालामनानै बिश्व दरबाराव प्रतिष्ठा खालामनाया बड'फानि लिभ एन्ड लेट लिभ आदर्शजों आरो गेरेमसा माहारि दानायनि आदर्शजों जोङो दिनै लामा हान्थिगासिनो। खुनु कारनाव एबसुनाय बे सक्तिया माने खुनु परिबेसाव जिरायनानै मेंनानै बानानै गिनानै थाग्रा आफाद नङा। आं बे खोथाखौनो स्पष्ट बुङो आरो कनकेश्वर नार्जारी बानेश्वर बसुमतारी बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गरेन्द्रनाथ बसुमतारी बिथांमोननि जि लिडारशिप बे लिडारशिपआ जोंखौ जेब्लायबो इन्सपिरेसन होयो।